दिनै 15 जुलाइनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, मणिपुराव दुथां उदखारिफोरजों गावलायनायाव सासे CRPF जवाननि जिउ खहा आरो सानै कामान्ड' गोब्राब जोखोम जायो। बे जाथाया देवबार फुङाव मणिपुरनि जिबिराम जिल्लायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला कुकी उदखारिफोरनि मोनसे हाथियार देग्रा हानजाया जिबिरामनि मुरबुं आरो सेजां गामियाव थानाय रैखाथि हानजानि सायाव हरखाबै गुलि गावहरो। बेनि फिननायाव रैखाथि हानजायाबो गुलि गावहरो। रैखाथि हानजा आरो कुकी उदखारिफोरनि गेजेराव 2 घन्टासो गुलि गावलायनाय जायो। बे गावलायनायावनो 43 बोसोर बैसोनि CRPF जवान अजय कुमार झानि जिउ खहा जायो आरो सानै कामान्ड' जोखोम जायो। बे जाथायखौ लानानै फिन जिबिरामाव दुंहाव थासारि सोमजिखांहोदों। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव थांनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो जोखोम जानाय जवानफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नैथियाव, लामडिंआव गोबां बिबांनि गान्जा जब्द खालामनो हादों। लामडिं पुलिसआ लामडिं रेलवे स्टेशननि मोखाङाव थानाय पार्किं एरियायाव सिग्रोमनानै गान्जाजों लोगोसे 3 लाइमोनफोरखौ हमनो हादों आरो गान्जा फालांगियाव बाहायग्रा गंसे AS02EU8640 नम्बरनि स्कुटिबो जब्द खालामनो हायो। बे सिग्रोमनायाव बोखांनो हानाय गान्जानि बिबाङा 11 किल'ग्राम जागौमोन। पुलिसजों हमजानाय 3 लाइमोनफोरानो जाबाय रतन साहा, वीरेन्द्र चौहान आरो मुकेश कुमार। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि रतन साहाया गोबाव समनिफ्रायनो गान्जा फालांगिजों लोब्बा दंमोन। थामथियाव, धनसिरि महकुमानि उरियाम घाटआवबो गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगि 2 हमनो हादों पुलिसआ। उरियाम घाट थानानि सिङाव थानाय दयालपुर गामियाव पुलिसआ मैया सिग्रोमहैनानै गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हायो आरो ड्राग्स फालांगिरि 2 दायनिगिरिखौबो हमनो हायो। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि STF धनसिरि महकुमा पुलिस मावख'गिरि दिपेन पाटर आरो उरियाम घाट पुलिस थानानि मावख'गिरि अलंकार बरानि दैदेननायाव बे ड्राग्स फालांगिरि हेंथायै सिग्रोमनाय बे ड्राग्सखौ गंसे नखरनि माय दोनग्रा दुलिनिफ्राय बोखांनो हादों। पुलिसनि सुलुङा मिथिहोनाय बादिब्ला बे ड्राग्सनि बेसेना 15 कौटिसो रां जानो हागौमोन होननानै मिथिहोयो। बे ड्राग्स फालांगियाव पुलिसजों हमजानाय दायनिगिरियानो जाबाय शहीदुल इस्लाम आरो अलेउल्लाह हुसैन। ब्रैथियाव, सोमालियानि राजथावनि मगादिशुनि केफेआव कार बमा बेरफ्रुनायाव 5 सुबुंनि जिउ खहा आरो 20 सुबुङा जोखोम जायो। बे जाथाया देवबार हराव जादोंमोन, जेब्ला जोलुर अनसायगिरिफोरा 2024 मायथाइनि इउर' जोलुर फाइनाल खेलाखौ नायबाय थादोंमोन। बे फाइनाल खेलाया स्पेन आरो इंलेन्डनि गेजेराव जादोंमोन। स्पेनआ 2 गल सोनो हादों आरो इंलेन्डआ 1 गल सोनानै स्पेनजों जेननो गोनां जायो। बाथियाव, गोजोनथाव खौरां 2024 मायथाइनि मिस डिभाइन इन्डिया बादायलायनायाव देरहानो हादों सासे बर' फिसाया। गुवाहाटीआव खुंजानाय मिस डिभाइन इन्डियायाव बाहागो लानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय भालुकमारि गामिनि थागिबि कामेस्वर नार्जारि आरो अलका नार्जारिनि फिसाजो करिश्मा नार्जारिया 2024 मायथाइनि मिस डिभाइन इन्डियाखौ देरहानो हायो। बे बादायलायनायाव देरहानो हानानै करिश्मा नार्जारिया नखरजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों। 152निबो बांसिन गुबुन गुबुन रायजोनिफ्राय बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। दथियाव, जिम्बाब्वेआव इन्डिया आरो जिम्बाब्वेनि गेजेराव सानबानि T20 सिरिज गेलेनाय जादोंमोन। बे सिरिजनि लास्ट मेचआ मैया जिम्बाब्वेनि हारारे स्पर्ट्स क्लाबआव जादोंमोन। बे मेचआव जिम्बाब्वेआ टस देरहानानै बलिं खालामग्रोयो। इन्डियाया 20 अभाराव 6 उइकेट खोमानानै 167 रान खालामो, नाथाय जिम्बाब्वेआ 8.3 अभाराव अल आउट जानानै 125 रानल' खालामनो हायो आरो 42 राननि फारागथियाव इन्डियाजों जेननो गोनां जायो। बे सानबानि T20 सिरिजखौ इन्डियाया देरहानो हायो। जिम्बाब्वेआ बे सिरिजआव मोनसे मेचखौल' देरहानो हायो, जेराव इन्डियाया मोन 4 मेचखौ देरहायो। बे सिरिजआव इन्डियानि वाशिंटन सुन्दरआ प्लेयार अफ द सिरिजखौ मोननो हायो आरो मैयानि मेचआव इन्डियानि शिवम दुबेआ प्लेयार अफ द मेचखौ मोननो हायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला, हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।